खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 फेब्रुआरि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं हिना ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव साननो हानाय गोहोआ बांगोन, गावनि लामाखौ दिहुनना लानो हागोन। वृष राशि। नखराव दावराव-दावसि सोमजिनो हागौ, नखरा असान्ति जागोन। मिथुन राशि। नोंथाङा मिथियैखौ सोरनिफ्रायबा सोलोंना लानो मोनगोन, गियाना बांगोन। कर्कट राशि। गोसोआव मोजां साननाय हनायफ्रा जायगा लागोन, सोरनिबा मोजां हाबा मावगोन। सिंह राशि। माबाफोर आनजाद होयोब्ला उथ्रिनो हागोन, मोजां सान। कन्या राशि। दावबायनो नाङाब्लाबो दावबायनो गोनां जागोन, खामानियाव नांथाबना थानांगोन। तुला राशि। गोबावनिफ्राय मावनो लानाय हाबाया जाफुंनो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। माबाफोर खामानि मावनो लायोब्ला जाफुंसारगोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। धनु राशि। नखरनि रां-रुफाफ्रा जोबस्रांगोन, खैफोद सोमजिनो हागौ। मकर राशि। देहायाव बेमार आजारफ्रा सोमजिनो हागौ, देहाया लोरबां जागोन। कुम्भ राशि। बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि नुजाथिगोन, नखरा गोजोन गैयै जागोन। मीन राशि। जिउआव सुखुजों साग्लोबसारगोन, गोबावनिफ्राय आसा खालामनाय थांखिया जाफुंसारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।